खुलुमबाय बे समाव आं कामदेब दैमारि आरो आंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी दुलाराय बाथौ गौथुमनि ब्रैथि बोसोरारि सावरायमेल बे समावहाय मरिगाव जिल्लानि कुसुटिल जाबाय थादों आरो कुसुटिलनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुनाय हाबाफारियाव जों बे समाव दङ आरो बे समाव जों गासैबो हाबाफारिनि सायाव रोखायै मिथिनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंजों दङ बिथांमोनखौ जों गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय लोगोसे गासै बाथौ बिबुंसारनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम जोंनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै जोंनिफ्राय धोरोमारि खुलुमनायखौ गासै सुबुं माहारिनिसिम जोङो खुलुमनायखौ बावहरबाय। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि ब्रैथि सावरायमा मेल बेखौ जोङो मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव जोङो दिनै खुंफुंनो लानाय बे सेथि साननि सेथि हाबाफारि जोङो फुंनि समनिफ्राय गाहाय थांफैब्लां गेट बेखेवनायनि हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हाबाय आरो बेनि उनाव जोङो थानसालि बेखेवनाय थानसालिनि दरखं बेखेवनाय हाबाफारिखौ जों लानो हानाय जाबाय। बेनि उनाव जोङो गाहाय सायनासालिखौ बेखेवनाय हाबाफारि बेखौबो जोङो मावफुंनानै लानाय जाबाय आरो बेनि उनाव जोङो थान्दै बादा बेखेवनाय बे हाबाफारिखौ जामुंसालि हाबाफारि बेखेवनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनानै लानाय जाबाय। दा बेनिनो उनाव जोङो मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बा बानजाय आफादा बा जोंनि ब्रैथि सावरायमा मेलखौ खुंफुंनो थाखाय जि बानजाय आफाद दाफुंनानै होनाय जादोंमोन बे बानजाय आफादा गांसे बिसम्बि दिहुननाय जादोंमोन। बे बिसम्बिनि मुङा जाबाय सिजौ बिसम्बि आरो बेजों लोगोसे जोंहा बिथांमोननि जिल्लानिफ्रायनो गांसे बाथौ आर'ज बिजाब दिहुनफानाय जादोंमोन बेखौबो बे एसे समनि सिगाङाव जोङो बेखेवनानै लानाय जाबाय। दा जोङो बेखौ बेखेवखांनायनि उनाव जोंनि दिनैनि सेथि खलब सावरायमा मेलखौ जोङो जागायनाय लाबाय आरो बेनि बेखेवनाय हाबाफारिया जाफुंगासिनो दङ। बेखेवनायनि हाबाफारिखौ जोङो वेस्ट बेंगलनिफ्राय सुरेश इसरारि जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो लोगो बुंथिगिरि बिथाङा जोंनि बे बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय जादों आरो बे समाव जोङो आयदा महरै लानानै सावरायनो लानाय जादों जे बर' थुनलाइयाव बाथौ धोरोमनि बिहोमा बे आयदाफारिखौ जोङो लानानै सावरायनो थाखाय थियारि जानाय जादों आरो बे समाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय आसामाव थानाय आसामनि बायजोआव थानाय जोङो गंफ्रोमबो जिल्लानिफ्रायनो जोङो सास्नि थान्दैयारि महरखौ बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो बे समाव जोङो कलेजाव फरायनानै थानाय बा गोजौ फरायसालियाव फरायनानै थानाय फरायसा बिथांमोनखौ जोङो लिंहरनानै दिनैनि बे सावरायमा मेलखौ जोङो जाफुंहोनो थाखाय बावहाय लानाय जादों आरो बे समाव जोंजों लोगोसे गोबां बाथौसा बिथांमोनानो हेफाजाब होनो थाखाय थियारि जानानै दङ। आं बेखिनिखौ फोरमायबाय। ब्रैथि बोसोरारि सावरायमेल दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि मरिगाव जिल्लानि कुसुटिलि गेलेग्रा फोथाराव जाबाय थादों। बे थान्दै मेलनि गेजेरजों बेसेबां जिल्लाफ्रा बाहागो लागोन बेसेबां थान्दै सफैनानै गासिबो आरो बावहाय जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा मोनसे थांखि लानाय जादोंमोन गंफ्रोमबो जिल्लानिफ्रायनो जोङो सास्नि थान्दै महरै लिंहरनाय जादोंमोन। दा बेवहाय जोङो गासै 200सोनिबो बांसिन जोङो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बा आसामनि बायजोनिफ्राय फैनाय जोङो थान्दै बिथांमोनखौ लिंहरनाय जादोंमोन आरो जोङो मरिगाव डिस्ट्रिक्टनि गासै बाथौसा नोंथांमोनखौ जेसेबां गामि ओनसोल दंमोन जोंनि बाथौआरिफोर दङ गुबुन जोंनि बर' सुबुंफोर दङ बिथांमोनखौ जोङो इनभाइट खालामनो होनाय जेसेबां हायो गौमा खालामनो होनाय जुथुमनो होनो थाखाय जोङो हांख्रायनाय जादोंमोन। दा बावहाय जोङो गासै बेबायदि मरिगाव डिस्ट्रिक्टनि गासै बाथौसा बिथांमोनखौबो जोङो नायोब्ला बावहाय 350निबो जोङो बांसिन सुबुंखौ जोङो मोननो हादों होननानै जोङो बेखिनि समाव बुंनांगोन। सेथि हाबाफारि बायदियै थान्दै मेल मोनाबिलि समाव जानो फैबाय थादों बेखेवना नागिरबाय थादों। बे थान्दै मेलाव नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिफ्राय माबायदि थांखि हाबाफारि सावरायनाय जोङो नैबे सेथि खलब सावरायमा मेलखौ जोङो फोजोबखांनानै बेनि उनाव जोङो गौथुमारि सावरायनाय हाबाफारिखौ जोङो लागोन। दा बे गौथुमारि सावरायनाय हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि थान्दै महरखौ जोङो बाहागो लाहोनाय जागोन। लोगोसे जोंनि आसामनि बायजोनिफ्राय फैनाय माखासे बिथांमोनखौबो जोङो बे समाव जों बाहागो लानाय जागोन। दा बेवहाय जोङो थांखि लानाय जादों मा दुलाराय बाथौ गौथुमा जोङो जोंनि थानसालिफोरखौ जोङो नायदिंनायनि मोनसे हाबाफारि बेखौ जोङो लानाय जागोन आरो जोङो जिल्लानिफ्राय बाहागो लाफैनाय बिथांमोनखौबो जोङो बे समाव मोनथिहोनाय जागोन आरो जोङो बे समाव जोंनि
उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जितु गोजौ सोलोंथाइ मोननाय कलेजाव फरायनानै थानाय बा बुहुम फरायसालियाव गोजौ फरायसालिमायाव फरायनानै थानाय फरायसाफोरजों जोङो माखासे सावरायमा मेल लानायनि मोनसे हाबाफारिखौ जोङो थांखि हरनाय जागोन गंफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोङो गोजौ फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरजों जोङो धोरोमनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो सावरायनो धोरोमनि सानथौ सानस्रिफोरखौ जोङो बिथांमोनजों सावरायनानै जोंनिफ्रायनो लिरगिरि जोंनिफ्रायनो सान्थौगिरि जोंनिफ्रायनो सासे मोजां धोरोम गुरु जोङो दिहुननायनि मोनसे सिन्था सरसाखौ खालामगोन आरो जोङो बे समाव मुलुगाव जोंनि धोरोमखौ फोसावनायनि फेहेरनायनि मोनसे बिथिंखौ लाबोनानै जोङो जिल्लायाव जोङो बे एवारनेस प्रग्रामखौ लानायनि हाबाफारिखौ जोङो बिथोन हरनाय जागोन गाबोन जिहेतु नैथि साननि गेवलां मेल हाबाफारि दं बे गेवलां मेलनि हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै गेवलां आफादनि गेजेरजों जोंनि धोरोमारिखौ माबोरै खावलायनो नागिरदों बे समाव जोङो धोरोमारि आफादनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो गाबोनो जोङो बाथौ धोरोमनि गोदान दाहार आरो बिनि मावनां बिबानखौ लाइमोनफोरनि होननानै जोङो मैखोमै जोङो लाइमोनफोरखौ लानानै सावरायनायनि मोनसे थांखिखौ लानाय जादों दा बे समाव जोंनि सेमिनार फरायगिरि बिथांमोनखौबो जोङो लानानै बे समाव जोङो जोंनि लाइमोन बिथांमोनजों माखासे सोंनाय फिननायखौ जोङो खालामलायनानै जोङो लाइमोन बिथांमोना माबा मोनसे मोनथिनो गोनां माखासे धोरोमनि बाथ्रा मोनथिनो गोनां थानायफोरखौ जोङो गाबोननि समाव जोङो बेखिनि बाथ्रा हाबाफारि बा बेखिनि समखौ जोङो खाबु होलायनाय जागोन होननानै जोङो जोंनिफ्राय साननाय थादों आरो बेखिनियाव मोनसे मोनथिहोबावनो सानदों दिनै बिटिआरनि चिफ बिथांखौबो जों बे समाव मोनाबिलियाव बिथाङा फैगोन होननानै जोंनो खौरां हरनाय जादों बिथांखौबो जोङो माखासे धोरोमनि बाथ्रा सावरायनायाव जाफुंहोगोन होननानै जोङो मिजिं खालामनाय जादों बेसेबांसिम सुबुं धोरोम गौमाफोर फैनो हागोन होननानै फोरमायनाय दा बावहाय जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय सा 200निबो बावहाय बारा लागोन बाहागो लाफैगोन आरो बे समाव जोङो मरिगाव डिस्ट्रिक्टनि बेन्दोङावनो थानाय जथ'बा जेसेबांखिनि गामिफोर दङ दा न'खरफ्रोमनिफ्रायबो जाहाथे थालाङै बेबायदि साफ्रोमबो बाथौसा बिथांमोनखौनो जोङो बाहागो लाफैनायखौ लोबै फैनानै लैहोरै फैनानै जों बाहागो लाफैनो थाखाय बिथांमोनखौ खावलायनाय जादों दा बे बिथिंखौ जोङो नोजोर होयोबा बिथांमोननि बाथ्रा होनायखौ जोङो मोनथिनाय बायदिब्ला बावहाय 400 आरो 400नि बांसिन जोङो गासै बाथौसा बिथांमोनखौनो जों बाहागो लाफैगोन होननानै बे समाव जोङो बुंनो हागोन